जाखो नोंलाय? आं जाबाय कलकातानि सासे फेसन देखायगिरि। बुजिलाय लाङासै आं माथो मा बुंखो? सिख्ला जाखाना बुरि जाखो बिलाय? आं जाबाय सासे सिख्ला मानसि। हाब बबेनिफ्राय फैदोंलै बिलाय? कलकातानिफ्राय फैदों। बेयावलाय माबोरैथो फैखो? आं बेयाव सासे जोंनि न'नि सिखिरिजों नागिरनो फैदोंमोन। अच्छा मा बुं नोंनिया? आंनि मुङा जाबाय छौली। छौली? थङालि। बेखायनो गाननाय जोमनायफ्रा थङालि जाथारदों ओरैनो। खानायालाय मोनजोबखो ना माखोसै? खानायाव मोनसे मेकआप होदोंमोन। मोजां नुदोंथ'। आच्छा वेस्टार्ननिसो माथो नोंनिया गाननाय जोमनाया? आं मोनसेसो मोनथिया जिखिजाया मेकआप सोदों। दे ओमफ्राय दा बेहाय लोगो मोनबाय? सोरखौ लोगो मोननो फैदों? जिखिजाया स्पिकार बेखौ लोगो आंथ' बोरायसो दा सेंग्रा मोजां दंथार जोंनि स्कुलाव बिसोरखौ सायख'ना लानो हागोन बे गेजेरफ्राव नायहरो नै दा मेगनाबो खानिसो नामासै एफा बुरजा नुहुराखै नामा रावखौबो ससमा बावबो दं ससमाखौ बावबाय दानिया गैलालै दा बोरायखौसो लानानै थांफ्रांलायलांसै नोङो आच्छा नों सासे फेशन डिजाइनार नोंना दा नोङो मा डिजाइन खालामदों बेयाव नोंनियाव मा होनो मा मेकआप गानदों मा गाननाय जोमनाय दं नोंनियाव नों बुंनो हागोन ना? दायो मुलुगाव ना गोबां बेबायदिनो मा होनो गोबां गिदिर कम्पिटिशनफोर जायो नङा होमबा मिस फेमिनानो मिस इन्डियानो मिस वर्ल्डनो बेबायदि गोबां बादायलायनाय जायो दा नोङो जोंनि हाबाफारियाव फिसा हाबाफारियाव फैदों दा जों जोबोद गोजोनदों दा बे हिसाबै नोङो बेफोरबायदि हाबाफारिफ्राव माब्लाबा दिन्थिफेरबाय नामा कम्पिटिशनफ्राव थांफेरबाय नामा? आच्छा दे जोङो आसा खालामो नों बेफोरबायदि हाबाफारिफ्राव बाहागो लानानै देरहासार जानो हागोन दा बेयाव देरहासार जानो थाखाय नोङो माखासे रोंगौथि थानांगौ जायो फेशन डिजाइनार हिसाबै ना दा रेम्पिं होननायखौ बुजिना रेम्प दा फाव दिन्थिगिरिफ्रा ना फेशन दिन्थिगिरिफ्रा मोनसे रोखोमनि थाबायनाय दङ ना दा बेखौ होनबाय रेम्प होनो ना रेम्पिं होनो ना दा बेनि फेशन डिजाइनारफोरनि थाबायनाय नोङो दिन्थिनो रोंगौब्ला दिन्थिनायनाय जाहाथे नोङो गिदिर कम्पिटिशनफ्राव बाहागो लानानै जाहाथे देरहासार जानो हायो दे जादों दायो जों मिजिंथिबाय नोंनि मा मुं होनदोंमोनलाय नोंनिया? थङालि जोबोद मोजां मुं आरो नों मा मानसि बर' ना बाङालि ना बर' ना हा नोंनि रायलायनाया माबोरै बिदि जाखो दानो आं दा खाथियाव थांनानै एसे आंना रावा बोरैबा जाना फैबाय Madam, mau tunggu. दे बिदिब्ला थांनो हासिगोन दे नोंनि फेशन बादि मा होनो फेशन श'नि जिथु थाबायनाय बे थाबायनायखौ नोङो दिन्थिलांदो नोंदि नोङो फेशन श' खालामफैदों होनबा दे नों माबोरै थाबायदों थाबायनायखौ दिन्थिदो थाबायनानै थांदो